खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 डिसेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं सांग्रिला नार्जारिया। फानजामुथिनि गिबियावनो दं मेष राशि। गोजान लामा दावबायनो नाङा। हरखाबै जाब्रबथाय जानो हागौ। गाज्रि सान जागोन। बृष राशि। सुथुरफोरा जोबस्रांगोन। बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। गोदान लोगो खालामना लानो हागोन। मिथुन राशि। साना जेथो गोनां जानो हागौ। गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ। सांग्राङै थानाया मोजां जागोन। कर्कट राशि। नखराव गोजोन सुखु फैगोन। गोबां जेंनाफोरनिफ्राय बारग'नो हागोन। सुखुयै सानखौ बारहोहरनो हागोन। सिंह राशि। गोजान लामा हान्थियैयानो मोजां जागोन। माबा मोनसे खैफोदाव गोग्लैनो हागौ। गाज्रि सान। कन्या राशि। गोथार सान जागोन। गोदान रादाय खालामना लानो हागोन। साननायफोरा जाफुंगोन। तुला राशि। नाजायोब्ला बायदि खाबु मोनगोन। गोदान लामायाव आगान होनो हागोन। मोजां सान। वृश्चिक राशि। नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिनो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायै जानो हागौ। धनु राशि। थांखिया फैमाल जाजोबनो हागौ। गोसोखौ जोबोरैनो गाज्रि मोनगोन। दुखुयैनो साना बारलांगोन। मकर राशि। जोबोरैनो मुलाम्फा गोनां सान जागोन। फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। रां रुफा आरजिनो हागोन। कुम्भ राशि। सोरजोंबा गोसो थोलायनो हागौ। साननायफोरा जाफुंगोन। गोसोखौ रंजानाय मोनगोन। मीन राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ। जानो लोंनो सुखु गैयै जानो हागौ। फाहामथाय लानो गोनां जानो हागौ। दिनैनि सानसेनि राशि फरायथिनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङैनो मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लिनि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन। 9954273079 जानबुं अनजिमायाव।